Good morning फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव BBCनि सिङाव थानाय वुमेन कमिटिजों खुंजानाय मोनसे गिदिर सेलिब्रेशन डायमन्ड जुबली स' बेयाव माबायदि साजायदों आरो माबायदि स्टाइलनि आरो बेसेबां केपासिटिनि मानसि थासारिखौ होदों स' आं सबखौबो नोंथांमोननो दिनै देखायनो थाखाय रेडि माबायदि साजायदों आरो माबायदि बेयावहाय समायना बेबायदि पेन्डेलफोरखौ बानायदों आङो देखायगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांफादो अब्ला नोंथांमोना गासैखौबो नुजोबगोन 11 थारिखनिफ्राय 13 थारिखसिम जानो गोनां जि डायमन्ड जुबली बेखौ आं नोंथांमोन देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो थाबाय बिदिब्ला आवगाय दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय समाव आङो सफैबाय नैबे जायगायाव दा आङो नैबे गेट मोखाङाव दङ बेनिफ्राय आं हाबलांगोन स' बियो मेन गेट नङा दा माने बियो सिङाव हाबलांनायनि गेट बेनिफ्राय आङो लासै लासै हाबलांनानै मेन गेटखौ देखायगोन बिनिफ्राय बेसेबां आरो बेसेबां मानसि जिरायजानाय आरो बेसेबां केपासिटिनि खालामदों आं गासैखौबो देखायगोन लोगोफोर आङो थांगासिनो दङ दा मेन गेटनि सिगाङाव एसे बेबायदि मोनसे डेक'रेसन खालामनो हानाय जादों दा बेयावहाय गोबां माखासे फ्लेटफोर दङ बेनि लोगोसे गाहायाव माखासे बेसादफोरखौ बेबायदि स्टाइलनि होनाय नुदों दा नोंथांमोना नुबाय जानांगौ बेयो मा जादों आरो बे गासैखौबो मोनसे ओंथि दङ आरोना बे मोनसे ओंथिखौ लानानैसो दिनै बेबायदि खालामनाय जादों दा नैबेयावनो नोंथांमोना नायदो आङो मोनफैनानै दिनै नोंथांमोननो देखायगासिनो दङ मोनसे गिदिर प्लेट नुदों जानांगौ नोंथांमोना बेखौ बुजियाखै जानो हागौ स' आं बेवहाय देखायगासिनो दङ बे मोनसे प्लेटनि गाहायाव मोनसे एरिया जोंनि BBCआव मोनबेसे एरियाजों दाजानाय आरो मा एरिया दङ बेखौहाय बेवहाय देखायनाय जादों दा बेयावहाय गिबियाव नुगोन जाहैबाय क'क्राझार एरिया आरो बेनि गोजौआवहाय मोनसे गिदिर गोजौ फ्लेट मोनसे गायनाय जादों नै बरपेटा एरिया नैबे जाबाय बामोनगाव एरिया आरो नैबे जाहैबाय आमथिखा एरिया आरो नैबे जाहैबाय सनितपुर एरिया नैबे जाहैबाय जोंनि थुक्राझार एरिया नै बेयो थाइखाजरा एरिया बे एरियायाव मोनसे फ्लेट जोबोद गिदिर मोनसे फ्लेट गायना होनाय जादों बेबायदिनो मोनसे एरियायाव मोनसे आरो बेबायदिनो ओमफ्राय जोबोद मोजां माने बेबायदि साजायनायखौ नुखाबाय जोंहा मोनानिफ्राय जागोननि थाखायहाय गोबां जोंनि मावगिरिफ्रा लाइमोनफ्रा गोबां खस्थ' खालामगासिनो दङ मावगासिनो दङ स' दा बेयाव दै नुदों दा बे दैयावहाय ना दोनगोन ना माने ना दोनगोन थारमाने बे दैया बेयावनो गोग्लैफिनगोन आरोखि थारमाने ना बे जाहैबाय हाजो सिङाव हाजोनि गाहायाव नै मा दङ नै नायदो जागासिनो दङ ना दोनखाबाय नै नायदो नै लोगोफोर नै नायाखौ नै नुखाबाय हनै नै नाया दावगासिनो दङ नै आच्छा बे प्रग्रामा जोबब्ला बे नाखौ जागोन ना फानफिनगोन जागोन बेखौ जायफ्रा भलन्टियारफोर जाय खस्थ' खालामग्रा मावग्रा बिथांमोना बेखौ जानो हागौ आरोखि बेनिफ्राय बे लामायाव थाबायजागोन आरो ना अन्थाइ आरो इटानि गेजेरजों मोनसे आखोर देखायनाय जादों 75 जोबोद मोजां जागासिनो दङ बे समाव आङो मेन गेटआव मोनफैबाय दा मेन गेटआवहाय गोजौनिफ्राय नायदो गोजौआव लिरदों जाहैबाय हिराथि रंजामा 2022 बेयाव लिरदों बेनिफ्राय गाहायाव लिरदों जाहैबाय वुमेन कमिटि BBC ओरैबायदि माने मोजां ओरैबायदि समायनायै बे गेटखौ बानायबाय नै नोंथांमोना नायदो बेसेबांबा गुवार बेसेबांबा समायना नै बेयो जाहैबाय पेन्डेल दा बेखौहाय रेडि खालामबाय दा बेयावहाय जानोसै दा हरनिफ्राय जागोनखाय गोबां बेयाव रेडि खालामगासिनो दङ बे समाव आं देखायबावनि स्टेज फारसे स्टेजआव मा खालामदों आरो माबायदि आं देखायबावनि समायना रमायना रं बिरंनि बिबारफोरजों ओरैबायदि साजायदों नायदो गाइस बेसेबां गुवार आरो बेसेबां गेदेर बेखौ बानायगासिनो दङ बेबायदि मावगासिनो दङ नाय जोंनि गोबां लाइमोनफ्रा मेङा लासै गोबां सियार रोगानाय मानाय बेबायदि मावनो जोबोद बेस्थ' बिथांमोननि खस्थ' खालामनाय मावनायनि गेजेरजों दिनै बेबायदि मेहेर गोनां आरो ओरैबायदि समायना बे स्टेजआ जानानै फैबाय बिदि लोगोफोरनि बेसेबांबा मोजां समायना नुयो दा माने बेखौ जेब्ला दा प्रग्रामा जागोन प्ले अफिस जागोन अब्ला बे बिलुङाव बिरहोगोन नायदो नैबे गेसजों सुयो बे गेसजों सुनानै बेखौ थारमाने गोजौआव उरायहोनो बे गेसजों सुनाय जायो आरोना डायमन्ड जुबलीनि जि प्रग्राम दिनैनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम जि जानांगौ प्रग्राम बे प्रग्रामाव बहाय नै होखाबाय बेयाव जायफ्रा प्रग्राम सिट गैया बिथांमोना फैनानै बेयाव नायफैनो हागोन बेयाव नायफैनानै एसे बेरायनानैहाय बेयाव जिरायनानै नैबे रुमावहाय रेस्ट लानो थाथ'नो जिरायथ'नो रायज्लायथ'नो
सोरबा आलासि लोगो फैयो हेंसे लानानै रेस्ट लानो थाखाय मोनगोन बेबायदि माने नैबे ओरैबायदि मोजां सुबिदा खालामनानै होनाय जादों दा नैबे आदायानो बेयावनि नायग्रा इनसार्ज जाहैबाय आच्चा बिथाङानो बिथांनि माबानाय दैदेननायजोंनो बियो मावजादों आच्चा अब्ला बेयावहाय जायफ्रा फैनानै रायज्लायनो मानो जेनाखै बेबायदिबो माबा मोनसे सियारफोर सोबावगोन नामा सियार दोनबावगोन ना सियार दोननानै बेयावहाय थानो रेस्ट लानो हागोन आरो ना ओमफ्राय बे अन्थाइजों मा फोरमायनो नाजादों अ मोनसे हाजो ने आच्चा बेबायदि हाजो ओमफ्राय बेफोरबायदि जिरायनो हागोन आच्चा माने फट' पाब्लिकफ्रा आरोखि बयबो आंबो नोंबो गोसो जाब्लानो बेसेबां एरियानि फैयो बेसेबां मानसिफोर फैयो नायफैनो हागोन आरोखि आच्चा मोजां जादों जोबोद गोजोननाय मोनदों माने बेबायदि मोजां फेसिलिटि होनायनि थाखाय बिसोरो भलन्टियारफोर ने बिसोर नैबे जोंनि सिस्टार ओमफ्राय नैबे जारौ जायखिया बयनो फैदों जायखिजाया मानो बेयावहाय नै स्टप लिरदों थारमाने बेयावहाय दिनै हगारथ'नाय नङा दा हगारथ'नाय नङा बेखायनो बेयाव स्टप बेयावहाय स्टप होदों आरोखि ना थारमाने बेयो दा बेलासिनिफ्रायसो बियो 1टाफोरनिफ्रायसो बे एक्जिबिसनखौ अपेन खालामनाय जागोन अब्लाबो आं नोंथांमोननो देखायनो थाखायहाय आङो सिङाव हाबलांगासिनो दं सिङाव हाबफैबाय बे समाव आं देखायगासिनो दं गोदोहाय जोंनि बर' हारिया मा आगजु दामजु बाहायोमोन आं बेखौ जि हागौ एक्सुवेलि प्रग्रामा दा बेलासिनिफ्राय जागोनखाय इसिबां मानि रेडि गैथ'आ अब्लाबो जि दङ आं बेखौहाय देखायगासिनो दङ जोंनि मावथि हान्जा बा जोंनि मावग्राफ्रा मेङालासे बेयाव मावगासिनो दङ साजायगासिनो दङ आंनो देखायगासिनो दङ मा आगजुफोरखौ दोनजेननाय जाखो आङो जि हायो कमप्लिटलि होजोबाखै अब्लाबो खावसेखौ आङो नोंथांमोननो देखायग्रोनो थाखाय रेडिसै स' नोंथांमोन नायदो ओरैबायदि जोंनि गेजेराव बेबायदि माने बेखौ मा होनो खखा नोंथांमोननि जायगाफ्राव बेलेग होनोब्ला बेलेग जोंनिहा बेखौ खखा होनाय जायो बेनिफ्राय नैबे जेखाइ खबाइ आरो बे टुपि मा होनो बेखौहाय नैबे मा होनो खबाइ स्टाइल आरोना ओमफ्राय सेन इरि आरो बोरला नांगोल जुंगाल माने बेबायदिखौ जोंनि बर'फ्रा संसार जानायावहाय बाहायबोयो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिखौ बाहायनानै मैखोम जोंनि गेजेराव संसार जाबोनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दिनै बेबायदिखौ नोंथांमोना नुनो मोनबाय सान्द्रि जेखाइ खबाइ गासैखौबो नै बेयाव दोननाय जादों बेनिफ्राय नायबावनि जों गुबुन न'आव बेयाव दोनथ'वाखै नै मोनसे सेरजा आरो मोनसे दथ्रा जोंनि दामजु जोंनि बर'फ्रा गोदोहाय बे दामजुखौ दामोमोन बेखायनो बेखौ बे न'आवहाय दथ्रा आरो नैबे सेरजाखौ दोनथ'नाय जादों आरो बेयावहाय दासिमबो रेडि जाथ'वाखै माने बेखौ बियो जादों दैखर नै माने गोदोहाय जोंनि गेजेराव माने दानि बायदि माने रिं गैयामोन बै समावनि माखासे मानसिफ्रा जोंबो लोगो मोनबोदों बेबायदि औवाफोरखौ हेबनानै प्लास्टिक होथेनानै माने दैखरफोरखौ बाहायनाय जायोमोन दानि जुगावसो जों बेफोरखौ नुनो थांला बेखायनो बेखौहाय बे एक्जिबिसनाव देखायनाय जादों दि गोदोहाय बा बै समाव जोंनि गेजेराव बा जोंनि संसार जानायाव जोङो दैफोरखौहाय एसे मोजां लोंनो थाखायहाय नैबेबायदि औवा होथेनानैहाय माने दैखर जावनानैहाय दैफोरखौ लोंनाय जायोमोन आरोना बेखौ देखायनाय जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय गोबाङानो मिथिगौ आरो मिथिनो हागौ बेयो जाबाय बाख्रि दा बेखौ बाख्रि गुबुन गुबुन जायगायाव मा होनो आं बेखौ मिथिया जायखिजाया बेखौ जोंनिथिं बाहाय बाख्रि होननानै बुंनाय जायो बोसोरसेयाव मावनानै मोननाय जि माइ बेखौहाय आद्रि खालामाबालानो नैबे न'आवहाय दोननाय जायो आरो बेयाव दरखं थागोन बे गोरलै दरखंजों हाबनानै बे माइखौ दिहुननो थाखायहाय बियो मै थारमाने माइ गायनि सिगां हालेवनानैहाय नैबे मैजोंहाय हाखौ फोमोननायनि गेजेरजोंहाय दिनैहाय हाखौ फोमोननानैहाय माइ गायो बेनिखायनो आबादारिफोरनि थाखाय नैबे मैया जोबोद गोनां बेनिफ्राय नैबे जाहैबाय माइ गोदोहाय जोंनि मानसिफ्रा जेब्ला माइया मोनजेनो अब्ला बे माइखौहाय खेबस'नानै बा लानानै फैनानै बाख्रियाव बेबायदि खानानै दोनोमोन होननानै जोंनि गोदोनि माखासे मानसिफ्रा जोंनो फोरमायदों बेखायनो नैबेबायदि माने माइखौहाय जोलैनि थाखायहाय दोनफैग्रोनाय जायोमोन बेनिफ्राय मा होनो बेखौहाय होनो जाहैबाय आगदान माने गिबि मोनजेनाय माने बेयाव मोनजेनाय आरो बेबायदि होनना बुंनाय जायोमोन बेनिफ्राय बे जाहैबाय मा होननांगौ जाखो बेखौहाय आंथ' बारा मिथिला जायखिजाया बियो दावदै दैग्रा ख माने जादोंथ' बुंगासै दोननायखाय आं एसे आन्दायदों बे दावदै दैग्रा ख गोदोहाय दाउखौहाय दानि बायदि जुदाय मुदाय दैहोआमोन बेबायदि गासै मा होनो बाख्रिनि आगानावहाय माने बाख्रिनि बेबायदि एसे जायगा थानायावहाय दाउनि बिदैफोरखौहाय बिदि ख दोननानै दैहोनाय जायोमोन बेनिफ्राय बेजों नायनि बेवहाय नुदों नै बे मा बुस्थु बेखौ आं
औ बेगर इरि दोनग्रा बेगर इरि बायदिसिना दोनग्रा बेयाव थादों हासिब आरो नै बिदिनो गोदोनि मानसिफ्रा बेबायदिनो खारै जायोमोन आरो बे जोगोनार बेबो जोगोनार बेबायदिनो थारुन इरि दोननानैहाय नै खाथा दाउख' बेबायदि दोननानैहाय माने बेवहाय बेबायदि दोननानै जायोमोन आरो दा नैबेखौहाय सिगांनि बै समनि फुरा माने जालांनाय गोदोनि संसार जानायाव बाहायनायफोरखौ देखायनाय जादों जेरैहाय बाख्रिनि गाहायाव दाउख' दोनो बेनिफ्राय थालिर फोमोनो नैबे जादों माइदि दोननाय माइ जोलै दोननाय आच्छा ओमफ्राय नैबे माइ जोलै दोननाय बेनिफ्राय बिदि दोननानैहाय माने गोदोनि जोंनि बर'फोरा दोननानै जायोमोन दानि जुगाव जोंनि गेजेराव जोंनि बर' समाजाव गोबां मानसियानो माइ सौनायखौ नुनो मोनलिया नाथाय बै समावहाय जोंनि मानसिफ्रा गथ' बिखुङाव गथ' बानानै फुंनिफ्राय बा सोरांस्लाबै मोननै समनिफ्राय माने बेबादि माइ देनानै माने संसार जाबोनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय आथिखालावहाय जौगानायजों लोगोसे गोदान जुगजों लोगोसे माखासे मेचिनाव होनानै माइखौ मेचिनाव होनानै बेबायदि सौनायफोरखौहाय दिनैहाय जों खालामला मेचिनाव बांसिन बाहायसै नाथाय बै समावहाय मेचिन गैयैखाय बेबायदि उवालावहाय माइ देनानैहाय माने जाबोनायखौ नुनो मोन्दों गोबां मानसि जोंनि आबै आबौमोना खोन्थायोदि गथ' बानानै बेबायदि खस्थ' बा सोरांस्लाब मोनै बेबायदि माइ सौनानै जाबोनायखौ खोन्थादों बेखायनो बै समनि जाबोनाय जाथायखौ बा बै समावहाय बेबायदि सोलिबोनायखौ नैबे पिकचारनि गेजेरजोंहाय फोरमायनाय जादों नैबेवहाय मोनसे फुख्रि दैसा आरो नै बेयावहाय ना हमहैनाय सासे हिन्जावनि फटक बेयाव दोननाय जाबाय बेनिफ्राय ओरै सासे नायोब्ला माइ गायनाय आथिखालावबो माइ गायनायखौ नुनो मोनो नाथाय बै समावहाय जोंनि गेजेराव बांसिन माइ गायनायखौ नुयोमोन नाथाय दा आथिखालाव एसे खम जेखिजाया मानो मोनसे न'खरावहाय जि गोनांथि बेखौ बे नुथाय बा पिकचारफोरजोंहाय देखायनाय जादों बेनिफ्राय जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गय बारि बागान गायनो मोजां मोनग्राखाय नैबे दखरसेयाव नायदो नै थालिरना बिबार बारबाय फिथाइ थायबाय बिनिफ्राय गयफ्रा देरजोब्बाय नै बिनिफ्राय माइया फुनोसै आरोना बिसोन फोबाय आरोना ओमफ्राय गायगासिनो दङ माने ओरैबायदि मोजां माने पिकचार देखायदों जोबोद मोजां मोनदों आरोना जानांगौ बेयाव नाफोर दंबावो जाय ना दङनि जाहोनाव नैबे नुनाय आइजोआ बे दैसायावहाय ना गुरनो जेखाइ लानानै ओंखारगासिनो दङ हमना ला बेयावहाय ना दङ आरो बर' हारियाव बै समाव माबायदि जिउ खुङोमोन आरो बै समाव जोंनि बर'फोरनि समाज संसार जानायावहाय मा आइजें आइला एबा मा नांगौफोरखौ बाहायनाय जायोमोन गासैखौबो नै बेयावहाय देखायजोबनाय जादों स्राहै नै बै समाव जोंनि गेजेराव बांसिन मानसियानो आबादारि बा आबाद मावनानै जानो मोजां मोनोमोन गोबां मानसिया साख्रि बाख्रि मोनैखाय गोबां मानसिया गोबां गुबुन गुबुन रोखोमनि आबाद जेरैहाय फानलु कबि फान्थाव बायदि बायदि आबाद मावनानैहाय जायोमोन आरो बेबायदि न'खर आरो फिसा फिसौ खांनायखौ जोङो मिथिनो मोनोमोन बेबायदिनो नैबे बे पिकचारनि गेजेरजोंहाय सासे मानसिखौ हाल लानानै थाबायनाय माने बियो नैबे आबादखौ फोरमायदों बियो बेबायदि आबाद मावोमोन एक्जिबिसन सिङाव आं मोनसे मोजां खबर लानानै फैबावबाय स' नै जायफ्रा बेयाव गिदिंनानैहाय आं गासैबो देखायजोबखाबाय बेयाव गिदिंनानै जायफ्रा मेंबाय बिथांमोना फैनानै नै बेवहाय जि जानो गोसो बेखौ मोनजागोन बेयाव सा मोनलोंगोन बिनिफ्राय लोगोसे माखासे जाग्रा जायखौ जोंनि बर' हारियाव जोंनि बर' समाजाव जायो बाहायो बेफोरबायदि ओंख्रि आरो बेसादफोरखौ मोनजागोन दा बे ब्रेन्डाराव मा होदों आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ ओरैबायदि मोनजागोन अमा भाजा मैथा ओंख्रि ओमफ्राय मैथा अमा थारुन अमा थास' खिलि अमा ओमफ्राय मेवाइ अमा सोरजिना थाइगिर ना नारजि अमा बेजों लोगोसे नै अमा बिबु बिथै बेजों मैथा ना लाफा नाथुर सबाय दाउ नाफाम अनला दाउ सबाय ओमफ्राय एम्फौ भाजा बायदि बायदि माने बेफोरबायदि खाजाखौ माने बेयाव मोनजागोन बिनिफ्राय इन्थाब मोनजागोन फिथा मोनजागोन सिथाव मोनजागोन बेबायदि स्टाइलनि माने नैबावहाय जायफ्रा गिदिङै मेंबाय बिथांमोना नैबाव फैनानै मोनजागोन लोगोफोर आङो गासैखौबो नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना जानांगौ बयबो भिडिअखौ नुनानै मोजां मोनगोन इन्ट्रेस्ट मोनगोन जानांगौ आङो फार्स्ट गेटनिफ्राय लानानै गासैखौबो नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय फोरोंजोब्बाय बुंजोब्बाय दायो आङो थांनोसै जायफ्रा गोसो बा जायफ्रा फैनानै बेयावहाय
जि आं नायनानै नोंथांमोन देखायबाय बे गासैखौबो नुजोबगोन आरो गासैखौबो नायजोबनो हागोन बिनिफ्राय जायहा बर'नि ओंख्रि नारजि अमा थास' खिलि नाफाम जानो गोसो आं देखायनाय नैबे हटेल बा बे टि स्टलाव थांनानैहाय लोंनो जानो बायनो हागोन दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन जोबोद मोजां मोनदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो माबा मोनसे सोंथि दङब्ला सोंहरनो हागोन